खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गोब्राबै बारगोन, साननाय हनाया जाफुंनो गोब्राब जागोन, गोसोआ दुखु मोनगोन। वृष राशि गियान सोरजिनायनि मोजां खाबु मोनगोन, गियानि गुनि सुबुंजों सिनायथि जागोन, मुलाम्फा गोनां सान। मिथुन राशि गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै खामानि मावनांगोन, सुथुरा जोबस्रांगोन। कर्कट राशि सानसेमानि गोसोआ उरां फारां जागोन, बायदि सानस्रिया गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, खामानियाव खहा जानो हागौ। सिंह राशि गोब्राब हाबायाव नांथाबना थानांनो हागौ, साख्रियाव बिबान बारायगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कन्या राशि थांखि लानायाव सौहैनो गोब्राब नाजानांगोन, सुबुंफोरनि बाख्नायनाय मोनगोन, गोसोखौ गोरा मोनगोन। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, गिनाय सानस्रिया गोसोआव हाबगोन, इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन। वृश्चिक राशि हान्थिनाय लामायाव देरहासार जानो हागोन, गावनि रोंगौथिनि थाखाय सिनायजागोन, गोसोआव गोग्गानाय मोनगोन। धनु राशि आंगो लोगोजों नागारलांजानो हागौ, गोसोआ दुखुजों बुंफबगोन, मावनो दांनो हायै जागोन। मकर राशि आखायाव मोजां खाबु फैनो हागौ, मेंनाय बानायखौ नेवसिनानै हाबा मावनांगोन, जाफुंसारनायखौ मोननो हागोन। कुम्भ राशि खस्थ' खालामोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन, बिमा बिफानि बोसोन लानानै सोलिनांगोन, न'खरखौ गोग्गा होनो हागोन। मीन राशि सिगाङाव मावनाय गोरोन्थिया खैफोद लाबोनो हागौ, गोसोनि खोथाखौ न'खरनि सिगाङाव बुंनानै लानाया गाहाम, अब्ला गोसोखौ रेजें मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।